आखाइल' खबनानै होफादो बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा जाथं आबोला खुल नङाबोला थाबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा हाय लागौमोनखा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा जाथं आबोला खुल नङाबोला थाबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा हाय लागौमोनखा तुरिबारिनि दाउसेन जों लागोआ दाजेन गोसो होसार होसार रंजादे बागुरुम बागुरुम मोसादे बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिंजिरि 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 दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिंजिरि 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 बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा जोबनाय जाबाय बिमा बिफाफ्रा जेखौ थोनो जेखौ मावजानो लुबैयो बेखौ जोङो मावबोयोमोन आरो रेसपेक्ट बिमा बिफाखौ गिदिरफोरखौ जोङो मान होयोमोन श्रद्धा होयोमोन बिथाङा जाहैबाय अनुरानि बसुमतारी आं सोमोन्दोआव बिबै लिङो बिथाङा सासे लिरगिरि सासे रिटायार्ड फोरोंगिरि मोसागिरि रोजाबगिरि समाज सिबियारि 1957 मायथाइयाव बर' समाजाव बिथराइ आफाद मुंनि मोनसे आफाद जोनोम जादोंमोन बे आफादावबो बिथाङा बाहागो लानानै समाजाव गोबां बिहोमा होबोदों दा बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ मिथिनानै लानाया जोबोरै गोनां आरो बिथराइ आफादनि सोमोन्दै बिथराइ आफादा जाबाय आंनि जिबनाव मोनसे माने गोगोम खोख्लैनाय मोनसे फसंथान आरो मानोना बे बिथराइ आफादाव लोब्बा थानानैनो हारिमुवारि खामानिखौ आङो बांसिन मावनो सुबिदा मोनदों थुनलाइयारि खामानियावबो जोङो दंफायोमोनब्लाबो बारा इसिबां माने कन्ट्रिबिउट खालामनो हायाखै खिन्थु बै समाव जोङो गार्लस स्कुलाव हस्टेलाव थायोमोन बे हस्टेलनिफ्राय क'क्राझाराव जिखुनु समाव माबाफोर फांसन जायोब्ला बे जोंनि बे स्कुलनि आरो बे हस्टेलनिफ्राय स्टुडेन्टफोरखौ लांनानै हिन्जावसाफोरखौ लांनानै तालिम होहोनानै बे फांसनाव अपेनिं सं बेखेवनाय रोजाबनाय खालामहोयोमोन बा मोसाग्लांनाय बागुरुम्बा मोसानाय बेफोरखौ दिन्थिहोयोमोन आरो माने रेडिमेड माने आर्टिस्ट बादि जाबायमोन आरो जोङो हस्टेलाव थानानै आरो बिनि उनावहाय नाटक बायदिसिना फावथिना बेफोरखौबो खालामनो सुबिदा मोनदों वान एक्ट प्ले माने डाबल सेटनि फावथिना बेखौबो दिन्थिदों बांसिन बे कमल कुमार ब्रह्म बिथां लिरनाय नाटकखौनो खालामदों आरो जोङो जोंनि समावहाय हिन्जावा हिन्जावनि रल आरो हौवा गैयिनि बे हस्टेलावनो जोङो खेबसे नाटक खालामदोंमोन आरो हस्टेलनिफ्राय हस्टेलावहाय कारेन्ट लाबोनो कारेन्ट कानेक्सन बेखौ लाबोनो फैसा गैया नालाय गभर्नमेन्टनिफ्रायबो मोनाखै आरो स्कुलाबो फैसा गैया बेखौ कमिटिया माने जोंखौ नोंसोर मोनसे नाटक खालामदो आरएनडि हलाव दिन्थिनोसै आरो बिनि फैसाजों जोङो कारेन्ट कानेक्सन खालामना होनोसै नोंसोरनो हस्टेलाव होननानै बहाय जे नाटक खालामदोंमोन आरोखि फुल लेंथमोन माने गोलाव नाटक आरोखि 2.5 घन्टानि नाटकमोन बे कमल कुमार ब्रह्मआनो लिरनाय बेहाय आङो एक्ट्रेस मेइन रल लादोंमोन आरो बिनिफ्राय जिहेतु माने हिन्जाव गोजा नालाय स्कुलाव हौवा माने हिर'नि पार्टखौ दमयन्ति ब्रह्म होननाय सासे क्लास 9आव फरायनाय माने फरायसाया हौवा जादोंमोन आरोखि हिर' जादोंमोन आरोखि मा सनाव जागोन 1965
65नि सिगां दां 69 नङा 64सो जागोन 64सो जागोन आं मेट्रिक पास जानायनि सिगां थारमाने आङो क्लास 9आव फरायोमोन बे समावहाय बिनिफ्राय एसे फैसा मोननानै जोङो बे हस्टेलाव माने इलेक्ट्रिक कानेक्सन बेखौ लाबोदों आरो बिनिफ्राय नाटक नायनो फैनाया R&D हल सिनेमा हलखौनो सिनेमा देखायनायखौ माने बन्द' खालामदों आरो सानसेनि थाखाय जोंनि बे गार्लस स्कुलनि बे फरायसाफोर नाटक देखायगोन होननानै आरो बेवहाय तखनथ' माने SDO अफिसाबो एसे गोदानमोनथ' SDO तखन सासे मिज' बिथां माने माबामोन SDO मोन बिसिखौ लालायनानै नायफैदों आरो जत' टाउननि हारसा बर' एकदम माने सिनेमा हल भर्ति खोब नाटकखौ नायदों आरो ओमफ्राय बिराद मोजां जादों आंनि रला माने बिराद पेथेटिकमोन आरोखि खालि गाबनायल' आरो नाटकनि नामा थांनायनि लामा आरो बेहाय माने एकदम दुखुथिया सासे हिनजावसानि रल लादों आरो आङो खालि गाबनायमोन आरो गाबैनो गाबगुबैगुलायबाय आरोखि एक्टिं खालामनायावनो ओरैबादि ओमफ्राय बिराद माने नाम खालामदों आरोखि बे नाटकआ जदिव क' एक्टिं नङामोनब्लाबो आरो बिनि उनावहाय माने नोजोराव गोग्लैबाय आरोखि बे लिरगिरिफोरनि नोजोराव जे उमुगा एक्टिं खालामनायाव माने गाज्रि नङा ओरै होननानै ओमफ्राय बे बिथराइ आफादनि सायाव थानानै जोङो बायदिसिना बिदिनो नाटकबो सम बिदिनो खालामनो लिंनानै लाङोमोन आरो बे प्रेक्टिसखौ जोङो तालिमखौ क'क्राझाराव मोनसे रंजालि हल दं जे बे माइनाव देरानि खोलाथिंजाय दाबो दङ खिन्थु दा सलिला बियो माबाया रंजासालिया ओमफ्राय बायनायानो होनजासै बेहायनो जोङो तालिम जायोमोन आरो नाटकफोरखौ जोङो बयनो खालामोमोन बे बिथराइ आफादनि सायाव थानानै खालि बर'ल' नङा आरो बय असमिया नाटकबो जोङो खालामदों बिथराइ आफादनि थांखिया सिगाङाव जिहेतु थुनलाइ आफाद दाखांनानै बासुगाव थुनलाइ आफाद 1952आव थुनलाइ आफाद दाखांनानैसो बेखौ दानाय जादों 1957आव बिनि आसल थांखिया माने थुनलाइयारि आरो ओमफ्राय माने हारिमुवारि बिनिफ्राय लासैनो फेहेरै बेयो माने रांखावरि बायदिसिना समाजारि बर' हारिनि जौगानाया जेरावहाय जेखौ दाङोब्ला माने थाब जागोन बे खामानिखौ गासिबो बे बिथराइ आफादनि माध्यमैनो जोङो मावोमोन आरो जेनेबा मावहैबाफोर मिटिं सभा समिति जाबाय भलान्टियार दं होमबा बे बिथराइ आफादाव होनब्लानो बिथराइ आफादनि भलान्टियारफ्रानो बे खामानिखौ मावना होयोमोन आरो सोर बाहागो लायो बिथराइ आफादाव सिगां गायसनजेननाय आफादगिरिया प्रसेनजित ब्रह्म बिथां रुपनाथ ब्रह्म आगोलनि मिनिस्टारनि फिसाला गिबि आरो सेक्रेटारिया बे औवाबारिनि करेन्द्रनाथ ब्रह्ममोन उनावहाय करेन्द्रनाथ ब्रह्मआ साख्रि लायनानै बेवहाय जनक शंकर नार्जारिया जेनेरेल सेक्रेटारि जादों आरो बे जनक शंकर नार्जारिया जेनेरेल सेक्रेटारिया गोबाव जादों एसे बिए पास खालामसासो जादों दां 1967सिम ओमफ्राय गावनि मोनसे आर्टिकेलाव नुदों आङो 67सिम जादों दा बिथाङा उनावहाय बेवहाय क'क्राझाराव थाबाय थाबा दस्रा इयुननि थाखाय मोजां खामानि मावनायाव एसे खमि जागोन होननानै मानसिया माने आर्टिस्टखामोन नालाय बियो छबि आखिनो गोरों माने माबा माबि दाननो गोरों थुनलाइ सोरजिनायाव आंथ' बेबादि लिरगिरि नङा थेवबाबो जिहेतु आङो स्कुलावहाय फोरोंगिरि हिसाबै हाबा मावदोंमोन बेनिखायनो आंनि गोसोआव मोनसे साननाय फैदों आरो जोङो माने एनुवेल स्पर्टस
बा बायदिसिना एनुवेल एग्जामिनाव फार्स्ट सेकेन्ड थार्ड जानाय गथ'फोरनो बान्था होनो दखानाव थांब्ला बेबायदि बर'नि लिरनाय गथ'फोरनि बिजाब मोनामोन आरो बिनिफ्राय आङो सानदोंमा मोनसे क्लासिक स्ट'रिसफोरखौ गोदो गोदायनि सल'फोरखौ जोङो बर'नि दानस्लायोबा मोजां जागोन आरो गथ'फोरनोबो जोङो बेखौ फोरोंनो हागोन मरेल टिचिंबो होनो हागोन होननानै आं गथ'फोरनि सल' होननानै मोनसे बिजाब लिरदोङो बे क्लासिक स्ट'रिसफोरनिफ्राय क्लासिक सल'फोरनिफ्राय बेखौ आङो बुथुमनानै साफायदोंमोन बे गांसे आरो मोनसे सिनबान्दि सल' बे एरेबियान थाउजेन्ड्स एरेबियान नाइट्स होननाय मोनसे इंराजि क्लासिक मोनसे नभेल दङ बिनिफ्राय आङो गुसुङै मोनसे माने राव दानस्लायदों आरोखि बे मोननै इंलिसनिफ्रायबो आरो असमिया बांला मेरला दुनियानि सब भाषायावनो दंजोबो आरो बे सिनबान्द स्ट'रिसआ बे सिनबान्द स्ट'रिसखौ आङो बेखौ दानस्लायदों बे गांनै आरो बिनिफ्राय बे गुवाहाटी हाइकर्टनि सासे एडभकेट मेडाम नामखौ बावबाय आङो बिथां माने हिन्जावफोरनि मोनसे आयेननि सोमोन्दै बिजाब लिरदोंमोन आरो आङो बेखौबो हिन्जावफोरनि बायदिसिना जेंना जानायाव माब्रैहाय बेखौ माने जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ उकिलखौ माब्रै हमनांगौ बिसारकफोरखौ माब्रै हमनांगौ बिनि सोमोन्दै एसे गुसुं लिरनाय दंमोन आरो आं बेखौबो माने माबादों आरो राव दानस्लायदों आरो बे लेखाया माने आइजोफोरनि गेजेराव माने बिराद पपुलार जादों आरोखि ओमफ्राय बाद बाखिथ' आङो बायदिसिना बिदिनो लाइसि थाइसि दिहुननायफ्राव बिफैयो आर्टिकेलफोर बहाय आङो जेला सोलाबो होमबा लिरना हरो बांसिनखौनो आङो हरनोनो हाया आरो दा बे खामानिफ्राव आङो दाबो जरित दं आरो जा हायो आङो लिरनो नाजागासिनो दङ समाजनि खामानियाथ' बिदिनो बे समाव जों गसाइगावआव जेब्ला फैजेनो गसाइगावआ गामि हिसाबैनो दंमोन आरो टाउनशिप ग्र' जायाखैमोन टाउन जायाखैमोन दा बायदिसिना समाजारि खामानियाव जोङो लोब्बा थानांदोङो बे जेसेबां स्कुल दङ बे स्कुलफोरनि टिचारफोर आरो एसे लेखा रोंनाय आइजोफोर बिथांमोनखौ लानानै जोङो गसाइगावआव महिला समिति खुंदों बे महिला समितिनि आङो माने आफादगिरिमोन आरो बे बुंनो थाङोब्ला दाबो बे कमिटिया गोदोनि कमिटियानो दङ आरो दाबो आङो महिला समितिनिनो प्रेसिडेन्ट खिन्थु दानो एक्टिभिटिसआ गैलिया फ्राय गैलियाखौनो होनजासै मानोना जोंना बर' समाजाव बे सिगाङावहाय आथोब होननाय मोनसे आइजोफोरनि आफाद खुंनाय जादों आरो बिनि उनावहाय आबोब बयबो मिथिगौ बर' समाजनि आइजो एबा सुबुंफ्रा दा बेजों जोङो ओरैनो अफिस बियारार नङाबाबो लोब्बा थानानै खामानि मावफानांदों आरो मावदोङो दा बे खामानियाव बेजों बेखौ मावलाय आरो स्कुलाव मावलाय आरो थुनलाइयारि जेसेबां हाबा दङ तखनथ' बे टिचारफोरखौनो बे थुनलाइयारि आफादफ्राव भार होनानै दोनोमोन आरो जोंहा बे गसाइगावआवबो बर' थुनलाइ आफाद दङ बिनि सोद्रोमा जानानै बेसेबा गोबाव मावदों जोङो दा गोदान सेंग्रा सिख्ला ओंखारबाय लिरनो गोरों बर' रायनो गोरों बिथांमोनखौ लानानै दा कमिटिया मोजाङै सोलियो आरो जोङो जिहेतु बोसोराबो बारा जालांबाय बाहेरायाव बारा बिदि जोङो मोजाङै ओंखारनो हाला अनुरानि बसुमतारी बिथांखौ नोंथांमोनहा सिनायबाय जानांगौ सानसे समनि जोंनि MLA अमृतलाल बसुमतारी बिथांनि बिसि 1987 मायथाइयाव अमृतलाल बसुमतारीया MLA जादोंमोन आरो 1991 मायथाइयाव बिथां अमृतलाल बसुमतारीया MPबो जादोंमोन आरो गसाइगाव कलेजनि फाउन्डार प्रिन्सिपाल अनुरानि बसुमतारी बे आबैया जोनोम जादोंमोन सेप्तेम्बरनि 1 अक्ट' 1947 मायथाइ आरो बिथांनि जोनोम गामिया फाथाखाथा क'क्राझार बिफानि मुङा लेट मनिन्द्र नाथ ब्रह्म बिमानि मुङा लेट रत्नेश्वरी ब्रह्म आरो बिथाङा प्राइमारि
स्कुलखौ लादोंमोन आसामिस मिडियामाव पाताकाटा प्राइमारि बालिका बिद्यालयनिफ्राय आरो मेट्रिकखौ बिथाङा क'क्राझार गार्लस हाई स्कुलनिफ्राय 1963 मायथाइयाव उथ्रिसार जादों आरो PU प्रि इउनिभार्सिटिखौ 1964 मायथाइयाव क'क्राझार कलेजनिफ्राय उथ्रिसार जादों आरो BA खौ इउनियन क्रिस्टियान कलेज मेघालय बेनिफ्राय जादों। MA खौ बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय 1973 मायथाइयाव उथ्रिसार जादों जारिमिन डिपार्टमेन्टआव। बिथाङा हाबा जादोंमोन 1970 मायथाइयाव आरो बिथाङा शिलंनि आसाम सेक्रेटारियेटआव माखासे सम हाबा मावदोंमोन आरो गसाइगाव गार्लस हाई स्कुलाव 1971 मायथाइयाव एसिस्टेन्ट टिचारै हाबा मावदों आरो 2001 मायथाइयाव बै फरायसालिनि हेड मिस्ट्रेस जादों आरो 2006 मायथाइयाव बिथाङा रिटायार जादों। 1957 मायथाइयाव जोनोम मोननाय बिथराइ आफाद मुंदांखा आफाद बे आफादाव बिथाङा मेथाइ खनगिरि एक्टिं खालामनाय मोसानाय एक्ट्रेस महरै साइडआव मोसानाय महरै भलन्टियार महरै बिथाङा खामानि मावबोदों समाजनि थाखाय बिथाङा बिब्दिनो कन्ट्रिबिउसन होबोदों फरायसाफोरनो लामा दिन्थिलांदों आरो लोगोसे बिथाङा B.Ed खौबो पास जादों आरो 1995 मायथाइयाव जोनोम मोननाय गसाइगाव B.Ed कलेज गसाइगावनिनो बे कलेजनिनो बिथाङा फाउन्डार मेम्बार आरो फाउन्डार टिचार दा बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ जों खोनानो मोनबाय आरो नोंथांमोनहा खोनाबाय बिथाङा मेथाइबो रोजाबनो रोंगौ मोसानोबो रोंगौ दानाय लुनाय संनाय खावनाय गायनाय फुनाय एक्टिं जेरावबो जोना बे आबैया दिनै बैसो जाबाय आरो बिथांनि जोङो जोबनायाव बिथांनिफ्राय जोङो मोनसे बोसोन जोङो खोनासंबावगोन दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माबायदि जानांगौ बबे लामाजों थांनांगौ गोदोनि जिउ खुंनाय आरो दानि जिउ खुंनाय बहुद फाराग जों माने सादा सिदा गामिनि जिउ खुंबोनानै देरबोदोङो बेराफारसेथिंजाय गोब्राब मोनब्लाबो बेराफारसेथिंजाय गोरलैमोन आरो बिमा बिफाफ्रा जेखौ थोनो जेखौ मावजानो लुबैयो बेखौ जोङो मावबोयोमोन आरो रेसपेक्ट बिमा बिफाखौ गिदिरफोरखौ जोङो मान होयोमोन श्रद्धा होयोमोन दाबो दङ खिन्थु दानि बे मडार्न जुगाव गोदान जुगाव जोंनि बर' समाजा अनेक माने गोब्राब थासारियाव माने फैनानै नुजाफैबाय जों गोदो आसामनि आन्दाराव थायोमोन हिसाबै दाबो आसामनि आन्दारावनो माने मिडियामा मोनसेल'मोन जोङो असमिया मिडियामावनो फरायोमोन ओमफ्राय लासैनो जोंहा माने बर' थुनलाइ आफाद सोरजिबाय बिथांमोननि मावथिफोरनि नाजानायाव बर' बिजोंजों फरायबाय ओमफ्राय बेबादिनो एसे बर' बिजोंजों फरायनाय आरो असमिया बिजोंजों फरायनाय बेवहाय एसे खेलिमेलि जादों आरो ओमफ्राय दा प्राइभेट स्कुल इंराजि मिडियामनि प्राइभेट स्कुलबो जाबाय बेवहाय गोबां टाउनाव थानाय बिमा बिफाफ्रा फिसाफोरखौ इंलिस मिडियाम इंलिस बिजोंजों इंराजि बिजोंजों फोरोंबाय आरो जिहेतु दस्रा वेस्टार्न कालचार इंराजि बिजोङाव फरायनायाव माने बांसिन माने सिनायलायनाय जाबाय बे हिसाबै माने बर' सेंग्रा सिख्लाफ्रा माने बिसिनि जितु सोलोंनाय हारिमुवारि बिथिंथिंजाय एसे माने मा होनो गोरोबलाया जायो आरो एखनबा जों लुबैयो जे दानि सेंग्रा सिख्लाया जे बर' समाजखौ बोरैहाय मा मावोब्ला जोङो जाथिखौ माने जौगाहोनो हागोन बे हाबाखौ मावनांगौ आरोखि गोबां जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बर' बिजोंजोंनो मावो आरो दानि दिनाव जों नुबाय जों गोदो जेखौ माने गोसोआव सानोमोन जे जोङो देरोब्ला माने बांसिन बर' समाजनि थाखाय खामानि मावनो हागोन जेरै दसे सिगां आङो बिथराइ सोमोन्दै एसे सावरायबाय बुंबोबाय
बेहाय जोङो ओरैबादि माने सानोमोन जे माने माब्रैबा जोङो अख्राङाव बिरनो हागोन जाथि हिसाबै बे जोंनि मोनसे माने साननायमोन आरोखि दा लासैनो नुबोबाय जे दामनाय देनाय बेखौ एसे माने मडार्नाइजबो खालामबाय आरोखि गोदान जुगजों गोरोबनाय खालामबाय आरो बायदिसिना बिजोङाव जोंनि गथ'फ्रा माने फरायनो हमबाय रोंबाय गिदिर गिदिर साख्रिबो लाबाय खिन्थु आं होननो सानो जे जोङो जोंनि गिबि थांखियानो मानसि मोजां बानायनाय आरोखि जों जे गथ' जोनोम होबाय सेंग्रा सिख्ला माने माबाबाय बिसोर सेंग्रा सिख्ला जाबाय आरो बिसोरखौ जोङो बोरै माने लामा मोजांथिं थिनहरनो हायो बे मोनसे जोंनि गिदिर माने मोनसे साननांगौ बाथ्राबो फैबाय दानि समाजाव खालि जोंनि बर' समाजावल' नङा सब समाजावनो बुंनो थाङोब्ला माने गावनि बिमा बिफाफोरखौ मानिला गेदेरफोरखौ मानिला जेरै गोसो ओरै सोलिनो लुबैबाय आरो दस्रा हारिनि हारिमुखौबो नाजावनो नागिरबाय आरो जों जि बिथायाव गसंनानै दङ बे बिथायाव गसंनानै जोङो गावनि जाथिखौ जे दैदेननांगौ बे खोथाखौ जोङो माने गोसोआव लाखिनांगौ आरो दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे बिथांमोनहा जाहाथे गाव जि हारियाव उजिदों बेहायनो लोब्बा थानानै बयनो गसंनानै हारिखौ माने दैदेनलांनांगौ